बयखौबो फिन खनसे आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायफिनबाय। नै दिनै जों सोंथि 5.2 माने एक्सारसाइज 5.2 नि नैबे कुइसन नाम्बार 6 खौ बे भिडिअनि गेजेरजों सल्भ खालामगोन दै। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो कुइसन नाम्बार 6 नि सिगां जेसेबां दंमोन बेफोर गासैखौ आं सल्भ खालामना होखाबाय। नोंसोरो बेफोरखौ नायदोल'। नायनो थाखाय नोंसोर बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक मोनगोन। फार्स्टआवनो होखादां बेखौ थुना नायग्रो नोंसोर, नङाबा नैबे खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला बेवहायबो नायहै। बेफोरखौ नायबाथ' नोंसोर आरामसे बुजिखागोन जोंनि कुइसन नाम्बार 6 नि एन्सारखौ। आरो नायखानांगोन नोंसोरो, होमबासो बुजिगोन। आं गेरेन्टि होखायो, नाय नोंसोरो बुजिखागोन। आচ্ছা 6 आव मा सोंदों नायदो। 11 8 5 2 डट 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 माने थांबाय थागोन। एपि नि -150 आ मोनसे बिदाब नंगौना नङा आनजाद खालाम। -150 आ बाव थागोन नामा बेखौ सोंदों थारमाने। जावदि डट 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 होबोदों माने बहुत थांबाय थागोन बियो, अब्ला मोनसे समाव -150 बो मोनहैगोन नामा बेखौ सोंदों। स' इंलिश मिडियामफोरनाबो नायना ला, जिहेतु इंलिश मिडियामफ्राबो बे भिडिअजों नोंसोर बेनिफिटखौ लानो हागोन। चेक वेदार -150 इज ए टार्म अफ द एपि नै। एपि नि टार्म नंगौना नङा जों बेखौ सोंदों, जोंनाव सोंदों। होमबा बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला नोंसोरो गिबियाव ए खौ दिहुनग्रोना ला आरो डि खौ दिहुनग्रोना ला। ए आ मा जिनिस, डि आ मा जिनिस आं अलरेडि बुजायजोबखाबाय सिगांनि भिडिअफोरखौ नायल' नोंसोरो, आं खावलायनाय एकदम नायथार नोंसोरो। स' बेवहाय जों मा लिरग्रोनांगौ, होनाय एपि आ होननानै लिरग्रोनांगोन जों। होनाय एपि आ माने गिभेन एपि इज होननानै, गिभेन एपि इज होननानै लिरदो इंलिश मिडियामफोरना। होनाय एपि आ मा 11 8 5 2 डट डट डट। आच्छा भेरि इजि। बावहाय गिबि बिदाबा सोर? गिबि बिदाबखौ माजों फोरमायनाय जायो? ए जों फोरमायनाय जायो। आं सिगां भिडिअ बुंखादों ए जों दै, फार्स्ट टार्मखौ। आरो बाव डि खौ जोङो मोनगोन। डि खौ जों बोरै दिहुनो? जायखिया गावनि सिगांनि मोनसेखौ माइनास खालामनांगौ एपि आव दे। 8 निफ्राय 11 खौ बा 5 निफ्राय 8 खौ, माने गावनि मोनसे सिगांखौ आरो। होमबा आं 5 निफ्राय 8 खौबो माइनास खालामबाबो मोनगोन, बा 2 निफ्राय 5 खौ। आं 8 निफ्राय 11 खौनो माइनास खालामसै। 8 निफ्राय 11 खौ गावनि मोनसे सिगांखौ माइनास खालाम, होमबा मा मोनगोन आं? -3। होमबा डि खौ जों मोनबाय। दानिया कुइसन्सआव मा सोंदों जोंखौ, जे बेयाव जे 11 निफ्राय 8 जादों, 8 निफ्राय 5 जादों, 5 निफ्राय 2 जादों, बिदिनो थांबाय थागोन अनेक मोनलांबाय थागोन। अब्ला मोनसे समाव -150 मोनगोन नामा होननानै सोंदों जोंनाव। बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्ला, बेबायदिनो 150 आ मोनसे बिदाब नंगौना नङा आनजाद खालाम। बेबायदि टाइपनि कुइसन सोङोब्लाथाय नोंसोरो बेखौ नंगौ होननानै हमनानै लाथ' आरो। नंगौलै -150 आ बिनिनो बिदाब होननानै हमना लाथ'। नाथाय मा बिदाब? सेथिना, नैथिना, थामथिना, ब्रैथिना, बाथिना, दथि बेखौबो हमदेरनांगोन आरो नोङो। दाथ' नों मिथिया जे -150 आ मा बिदाब? सेथिना, नैथिना, थामथिना, ब्रैथिना, बाथिना, दथिना, स्निथिना, दाइनथिना, गुथिना, जिथिना, फार्स्टना, सेकेन्डना, थार्डना, फर्थना, फिफ्थना, सेभेनना, ओइटना, नाइनना, 10ना, 11ना, 12 टार्म जोंथ' मिथिया। ओंखायनो आं बेखौ मा हमथ'बाय? हमबाय -150 आ एन्टि बिदाब होननानै हमना लाथ'बाय आङो। स' इउ राइट इंलिश मिडियाम ना -150 इज मा टार्म? एनेट टार्म होननानै हमनानै लाथ'। बुजिबाय? होमब्ला जिहेतु आं -50 खौ एन्टि बिदाब होननानै हमनानै लाबाय, बिनिखायनो आं मा लिरनो हासिगोन? an इकुवेल टु -150 लिरनो हासिगोन। आरो सोरबा साननो हागौ, बे an इकुवेल टु -150 खौ बोरै लिरनो हाखो? आरे बेटा, नों बाव नायना, -150 खौ आं मा बिदाब हमदों? एन्टि बिदाब। एन्टि बिदाबखौ जों माजों फोरमायनाय जायो? an बास। आच्छा बिदिब्ला नैथि बिदाबखौ a2 जों फोरमायनाय जागोन नामा? औ नंगौ, नैथि बिदाबखौ जों a2 जों फोरमायनाय जायो। आच्छा बिदिब्ला ब्रैथि बिदाबखौ माजों फोरमायगोन? a4। बुजिबाय बाथ्राखौ? माब्राव ब्रैथि बिदाबा सोर? नै माने फर्थ टार्मआ फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड, फर्थ। सोर बेलाय? a4 आ सोर? 2। a2 माने नैथि बिदाबा सोर? 8। बेबायदि आरो। जिहेतु जों -150 खौ एन्टि बिदाब हमबाय नालाय, होमबा जोङो an लिरगोन। an इकुवेल टु -150। ब्रैथि बिदाबखौ जेरै a4 लिरो, a4 इकुवेल टु 2 जेरै, बेबायदिनो जोङो एन्टि बिदाब होननाय लोगो लोगो, एनेट टार्म होननाय लोगो लोगो an इकुवेल टु -150 लिरो। दानिया नोंस्रा मोनसे फर्मुला दंमोन मा? सिन्स। इंलिश मिडियामना सिन्स लिरदो बेखौ। सिन्स an इकुवेल टु मामोनलाय? a प्लास n माइनास 1d। बास बे फर्मुलाखौ बाहायना हो। खोथेनसेस जोबखाबाय नोंहा एन्सारा। बे फर्मुलाखौ बाहायना हो। बे फर्मुलाखौ बाहायनाय लोगो लोगो नोङो सोरनि भेलु मोनहैगोन? n नि भेलु मोनहैगोन दे। n नि भेलुआ मा मा जानांगौ आं बुंगासिनो दं, नाय लास्टआव खिन्थागोन आं, नायलांबायल' था। an आ बेसेबां? -150। a आ बेसेबां? 11। n माइनास 1, n खौनो मिथिया नालाय n माइनास 1 खौ बेखौनो लिरदो। d आ मिथिखाबाय नै -3। आच्छा बेसेबां जागोन बियो?
माइनास 150 बेखौ इथिं बारोबा आच्छा बारोथला 11 प्लासा प्लास माइनासजों n जों मा जागोन माइनास 3n माइनासजों माइनास 1 जों प्लास 3 माल्टिप्लाइ खालामबाय आं दे होमबा मा जागोन बियो आच्छा माइनास 150 माइनास 11 जाफैसिगोन बियो बिथिं फैबा बे जागोन माइनास 3n बेनिफ्राय प्लास 3 ब्रेकेटखौ बोखारना होबाय होमबा बेयो जागोन माइनास 161 बिथिं थाबाय माइनास 3n प्लास 3 आच्छा बे 3 खौ ओरै बारनोसै होमबा मा जागोन 161 माइनास 3 बिथिं थागोन माइनास 3n स' जोंहा जागोन माइनास 164 इकुवेल टु माइनास 3n माइनासजों माइनास दानजागोन होमबा n खौल' लाखियोब्ला बे 3 आ बिथिं डिभाइड जाफैसिगोन माने 164/3 दानिया नों 164 आ 3 खौ डिभाइड खालामना 3 आ 164 खौ डिभाइड खालामनो हागोन नामा हाया 164 खौ 3 आ मालाबाबो ग्रोब डिभाइड खालामनो हाया अके होमब्ला नाय n नि भेलुखौ मा ओंखारहैखो n नि भेलुआ मा ओंखारहैखो n आथ' 164/3 ओंखारहैबाय जेब्लाबो गोसोआव लाखि आं लास्टआव खिन्थानो होखादों नै n नि भेलुआ मालाबाबो बोखाव खोन्दो जानो मोननाय नङा फ्रेक्सन जानो मोननाय नङा नाम्बार 1 आरो n नि भेलुआ मालाबाबो नेगेटिभ जानो मोना दानख'थाय जानो मोना जुदि n नि भेलुआ बोखाव खोन्दो ओंखारहैदों आरो दानख'थाय ओंखारहैदों बेबायदि बोखाव खोन्दो जाय माने ग्रोब डिभाइड जाया बेबायदि ओंखारहैदों आरो माइनास ओंखारहैदों होमबाथाय बियो जों जायखौ एन्टि बिदाब हमथ'दोंमोन ना बै बिथाङा बै ग्रुपआव गैया बे ग्रुपनि मानसि जानो हाया बियो बे ग्रुपनि मानसि जानोब्ला n आ मा जानांगोन 1 बा 1 ओंखारहैनांगोन 2 बा 2 ओंखारहैनांगोन 3 बा 3 ओंखारहैनांगोन 4 बा 4 ओंखारहैनांगोन 5 बा 5 ओंखारहैनांगोन 6 बा 6 ओंखारहैनांगोन 7/5 7/2 बिदिबा जानाय नङा -2 -3 ओंखारहैबा जानाय नङा -8 बिदि ओंखारहैबा जानाय नङा माने बे ग्रुपनि मानसि नङा बियो होमब्ला जिहेतु n आ 164/3 ओंखारहैबाय ओंखायनो जों बुंनो हासिगोन देयरफर -150 आ मा नङा होनाय AP नि बिदाब नङा बा AP नि बिदाब नङा स' इंलिश बिदाबखौ लिर -150 is not a term of given AP बास खोथायानो सेस आच्छा सोरबा साननो हागौ बे n आ बोखाव खोन्दो ओंखारहैब्ला बा नेगेटिभ ओंखारहैबानो बै ग्रुपनि मानसि जाया नङा मानो जायाखिसै नै बेखौनो दा सोरबा कुइसन जानो हागौ नों साननानै नायना एन्टि बिदाब माने मा बे n माने मा सेथिबो जानो हागौ नैथिबो जानो हागौ थामथिबो जानो हागौ ब्रैथिबो जानो हागौ बाथिबो जानो हागौ द'थिबो जानो हागौ नङा होमबा फर्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थ फिफ्थ सिक्स सेभेन ओइट बिदिबो जानो हागौ होमबा बे सेथि नैथि थामथि ब्रैथि होननाया बोरै बोखाव खोन्दो जानो हानो बोरै फ्रेक्सन जानो हानो नोङो सेथि होननाय लोगो लोगो 1 लिरनांगोन नैथि होननाय लोगो लोगो 2थि माने ओरै लिरनांगोन नोङो बाथि होननाय लोगो लोगो नों ओरै लिरनांगोन नङा होमबा नों 164/3 होना ना बिदि होननाय माला खोनाफेरदोंसै खोनाफेराखै सेथि नैथि थामथिल'सो थायो जोंहा माने बे बुस्थुआ बोखाव खोन्दो जानो मोना बाथ्राखौ बुजिबाय बे n आ माने t नैबे बाथ्राखौ बुजिदों आरो बेखौ नोंसोर बुजिथाराखैबा आं नोंसोर मोनसे सल्भ खालामनानै खिन्थानि नाय 2 आ मा टार्म 2 आ मा टार्म ब्रैथि टार्म नङा होमबा 4 टार्म माने ब्रैथि बिदाब बर'आवबा माने फार्स्ट सेकेन्ड थार्ड फोर्थ गिबि नैथि थामथि ब्रैथि हमना लाबाय कुइसन्सआव सोंबाय जे बे 2 आ बे बिसोरनि बिदाब नंगौना नङा होननानै सोंबाय साप'ज 2 खौ होनाय गैयामोन आरो साप'ज बे 11 8 5 डटनि डटआव 2 आ मा बिदाबाव गोलैयो बा 2 आ बिदाब नंगौना नङा होनना सोंबाय होमब्ला बे टाइपनि कुइसन सोंबा जों मा खालामगोन दानि बावैसो हमनाय बायदि जों 2 खौ मा हमथ'गोन हमबाय एन्टि बिदाबा 2 होनानै हमथ'गोन जोङो माने an इकुवेल टु जों मा हमथ'गोन 2 हमथ'गोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा नाय an इकुवेल टु मामोन a प्लास n माइनास 1d आच्छा खौथ' an खौ जों मा हमथ'बाय 2 हमथ'बाय होमबा 2 जासिगोन बेयो a बेसेबां 11 n माइनास 1 खौ जों मिथिया d आ बेसेबां माइनास 3 आच्छा बेखौ सल्भ खालामनि जोङो बेखौ ओरै बारोबा 2 माइनास 11 बे जागोन माइनास 3n प्लास 3 बे जागोन माइनास 9 3 खौ ओरै बारोबा माइनास 3 बिथिं माइनास 3n होमबा बेसेबां जागोन माइनास 12 इकुवेल टु माइनास 3n माइनास माइनास दानबाय n इकुवेल टु बेसेबां जागोन 12/3 माने 4 होमबा n खौ बेसे मोनहैखो आं 4
होमबा एन्टि बिदाब जोङो 2 खौ मा हमदोंमोन एन्टि बिदाब माने 2 आ मा बिदाब ब्रैथि बिदाब 2 आ मा बिदाब ब्रैथि बिदाब नै ब्रैथि बिदाब नंगौना नङा चेक खालाम फरथाम नंगौना नङा चेक खालाम चेक करो फार्स्ट सेकेन्ड थार्ड फर ब्रैथि बिदाब बेबायदि एना गथा नाम्बार ओंखारहैनांगोन बेबायदि बोखावखोन्दो बा फ्रेक्सन बा नेगेटिभ ओंखारहैबा जानाय नङा बाथ्राखौ बुजिबाय आं नोंसोरनो प्रुफ खालामना खिन्थाबाय जे बोरै खालामनांगौ एन 2 खौ जों एन्टि बिदाब हमनानै बानायदोंमोन होमबा 2 आ मा बिदाब ओंखारहैदों नै ब्रैथि बिदाब ओंखारहैदों दहायनाथ' बिदि ओंखारहैयाखैमोन नै बोखावखोन्दोसो ओंखारहैदों बेखौ मा बिदाब होनगोन नोंलाय माथि बिदाब होनगोन नोंलाय नै बेबायदि आरो बुजिबाय बयबो जोबोद गोरलै ने ओरैबायदि गोरलै आयौ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेबायदि भिडिअ नायबाय थानो आरो लोगोफोरनो रानसारना हो लागाव भिडिअखौ नायनो थाखाय साबायखर थाबाय थेंक इउ